बर' हारिनि थाखाय जिउ बावलांनाय रुंसारि एनडिएफबि बिथांमोननि गासै नखरफोरनिफ्राय जथायै गोसो गाबखांनानै सरकारनिसिम मोननांगौ मोनथायफोरखौ मोनफुंनांगौनि थाखाय आथिखालाव सरकार खुंबाय थानाय प्रमद बर'निसिम दाबि दैखांदों। गसाइगाव मुखुमानि सिङाव थानाय रायमाना हेलेना गायदे नब्लाङाव गोबां जायगानिफ्राय फैनानै एनडिएफबिनि थैजानाय नखरनि सुबुंफोरा सरकारनिफ्राय गावसोरनि मोननांगौ रिहाबिलिटेसनखौ मोनफुंनांगौनि थाखाय मोनसे सावरायमेल खुंफुंदों। जोङो दिनैहाय नैबे रायमना कमिउनिटि हलावहाय जोङो दाब दाब जायगानिफ्राय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै जोङो नैबे रायमना कमिउनिटि हलाव जे जोङो सावरायनाया बेनो मार्टार्स फेमिलिफोरनि जे मोनथाय बे मोनथायखौ जोङो नुनो मोनदों। दिनैसिमावहाय जोंनि बिटिआर सरकारा जेबो इनिशिएटिभ लायाखै आरो जोंनो माब्ला होगोन बेखौबो दासिमबो फाइनाल गैया। बे हिसाबै जोङो मार्टार्स फेमिलिफ्रा दिनैहाय खौसेथियै जोङो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानैबो जोङो ज' जादों आरो ज' जानायाव जोङो रायलायदों। जोंनि बे एक्स ग्रेसिया मार्टार्स फेमिलिफोरनि एक्स ग्रेसिया जेराव जोंनि फिसाफोरनि जोंनि फंबायफोरनि बिनानावफोरनि थैनायजों बिटिआरआ मोनसे सोरजिजादों। बे सोरजिजानायनि गेजेरावहाय जोंहाबो मोनसे मोनथाय दङ एक्स ग्रेसिया 5 लाख थाखा आरो बेबादिनो जोंनो फिसा फिसौ साख्रि 4 ग्रेड 3 ग्रेड बेबादि मोनसे न'खराव क्वालिफाइड नायनानै जोंनो होनांगौ होननानै जोङो बेखौ सावरायदों आरो सावरायनायजों लोगोसे जोङो सरकारनावहाय आपिल खालामदों जे बिथांमोना जोंनो बेखौहाय गोख्रैनो होयो। नोंथांमोना दाबिखौ लानानै दानि सोलिफु बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टजों सावरायनाय बा मेम'रेन्डामफोर होनाय जाबायमोन नामा? जोङो दासिमबो मेम'रेन्डामखौ जों होथ'नाय जायाखै। मानो होनना बुङोबा जोंनि बे बिटिआरआवहाय जेसेबांनाखि मुंख्लं जादों बे मुंख्लं जानायनि गासैबो दायथ'आ जोंनि लिडारफोरनावखा। मानो होनबा गबिन्द बसुमतारियानो एक्स एनडिएफबिनि सासे मन्थ्रि जानानै दंहैखायो। बिथाङा बिटिआरनि डेपुटि चिफ बिथांनावनो गासै दंजोबखायो। दा बेनिखायनो जोङो दिनैसिमाव मोनसे जों मेम'रेन्डाम हैनाय जायाखै। जोङो आसा खालामदों बिथांमोना जेन'बा बेखौ गोख्रै होयो। जुदि होआबा जोंबो बे एसोसिएसना राफोद जानानै जों मोनफा मोनफानिफ्राय जोंबो आगान संलांनाय जागोन आरो। नोंथांमोना थाबैनो एक्स ग्रेसियाखौ जुदि मोनफुंनाय जायाब्ला इयुनाव मा राहा लालांगोन? इयुनावहाय जोङो सिस्टेमेटिकै जोङो ओरैबायदि खालामलांगोन। जोङो आन्दलनाव जोंबो नामायनो गोनां बायध'था जागोन। मा रोखोमनि आन्दलन खालामगोन? आन्दलना जों गणतान्त्रिक आन्दलन अहिंसा आन्दलन जे जोङो सरकारनाव बेखौनो बुंगोन। जोंनो जुदि बेखौ होआबा जोङो सिभिल एसडिअनिफ्राय लानानै जोङो डिसि एसडिपिअ जोङो गासै सिस्टेमै जोङो थांनानै जों बिटिसि चिफनावबो थांगोन। जों हेमन्त बिश्व शर्मानावबो थांगोन। बिटिसि सरकार आसाम सरकारनावबो जोङो बेखौहाय मुभ खालामगोन आरो। दिनै बेयाव जुथुमनाय रायजो राजाफोरनि गेजेराव आरो सरकारनि सिगाङावबो आङो बुंनो गोसो जायो। माने आंहाबो फिसा हौवा सासे दंमोन सुरज नार्जारि आरो आं रायमनानि। दिनै बे फिसाया संसारनि बेबादि एनडिएफबि दावहायाव बे फिसाया गोमानानै थांबाय, थैनानै थांबाय। आरो आंहा सासे दंबावोमोन बिजामादै। बे फिसा हौवा गैयैखाय बिजामादैखौ न'आव दोनदोंमोन आरो बे बिजामादैयाबो थैनानै थांबावदों। दा आंहा फिसौ हौवासा सासे दङ बिजामादैनि। दा बेबादिनो थैनायफोरनो बे 5 लाख थाखाखौ होगोन होननानै सरकारा बुंनायाव बिटिआर मोननायजों लोगोसे जों गोबां आसा खालायनानै लामा नायनानै दंमोन। नाथाय दासिमबो मोननो हायाखै। आरो आं बे फिसौखौ फोरोंनाय जाहोनाय आरो फिसा गैयै बेबादि न'खराव गोबां दुखु दाहाजों सोलिबोनांबाय। आरो आंबायदि गोबां बिमा बिफा फिसा गोमाजानायफोर दङ। बेनिखायनो आङो सरकारनिसिम खावलायदों जेन' जोंनो बेबादि गोमाजानाय गोबां दुखु दाहानि न'खरफोरनि गेजेराव जे जोंनो मोननांगौ मोनथाय जोंनि फिसानि थैनि दामफोरखौ जेन' सरकारा थाबैनो होयो। आरो आङो बुंबावदों जे डकुमेन्ट हैनांगौ थानायाव होमब्ला जोङो हैनो रोङाखै आरो रावबो खिथायाखैबो। डकुमेन्टफोरखौ हैनो रोङैयाव नामफ्राबो दा थाबोदों जानो हागौ।
नाथाय सिगांनि लिस्टआव ओंखारखादोंमोन आंनि फिसा हौवा बिजामादैनाबो ओंखायनो दा जोङो बे मिडियानि गेजेरजों जोंनि बे जुथुमनाय गोरों गोराफोरनि गेजेराव जोङो बे थालांनायफोरखौ जोङो जुथुमनानैब्लाबो बे डकुमेन्टसफोरखौ सरकारनिसिम जोङो दैथायहरफिननो जोङो आखायाव लाबाय आंनि बुंनांगौआ एसेनोसै गोजोन्थोंसै जों दिनैहाय रायमना कमिटि हलाव मोनसे मार्टियार्सफोरनि जोङो प्रग्राम खालामनाय जादों आरो बे प्रग्रामाव जोङो ओरैबायदि मोनसे रायलायनानै सरकारनिसिम जोङो मोनसे डिमान्ड बा खावलायनाय दिनै जिहेतु मार्टियार्सफोरनो जे मोनथाय 5 लाख खरे बे मोनथायखौ मार्टियार्सफोरनो होग्रोनो होननानै सारमोना गले गले बुंदोंमोन नाथाय दिनै मार्टियार्सफोरनाव जोङो नुबाय दिनैसिमबो रावबो मार्टियार्सफोरा दिनै जेबो मोननो हायाखै दा बेनिखायनो जोङो दिनै सारमोननिसिम जोङो मार्टियार्स न'खरफोर ज' जानानै जोङो दिनै मोनसे रायमना कमिटि हलाव जोङो मिटिं लानाय जादों आरो बे मिटिंजों लोगोसे जोङो दिनै सरकारनिसिम जोङो खावलायनाया बेनो जिहेतु प्रमद सार बिथांनिसिम खावलायनाय बिथाङा जाहाथे गोख्रैनो जे एनडिएफबिनि मुङाव बा एनडिएफबिफोरा जायफोरा मुंख्लं जानानै थांनाय जेसेबांबो बिथांमोननि जे मोनथायखौ जाहाथे प्रमद सारा थाबैनो होनांगौ आरो लोगोसे मोनफ्रोमबो मुंख्लं न'खरावहाय जे साख्रिबो होनो होननानै सारमोना गले गले बुंदोंमोन दिनै जोङो बे साख्रिखौबो मुंख्लं न'खरनिफ्राय जोङो डिमान्ड खालामनाय जादों जे बे 5 लाख थाखाजों लोगोसे साख्रि 4 ग्रेड 3 ग्रेड बेफोरखौ थाबैनो जाहाथे मुंख्लं न'खरफोरनि थाखाय जोंनो होयो आरो बिनि फारसे रायलायो बिनि थाखाय जों थारिख होयो प्रमद सारनिसिम जोङो बेखौनो जोङो मार्टियार्सनि बयबो जानानै जोङो खावलायनाय थाबाय आरो लोगोसे फेरेंगा सारनिसिमबो खावलायनाय थाबाय आरो लोगोसे गबिन्द सारनिसिमबो खावलायनाय थाबाय आरो जोंनि बे खावलायनाय बादि सारमोना जितु गोख्रैनो मावफुङाब्ला जोङो दिनै डिसि अफिस एसडिअ अफिस बा जोङो बिटिआर सेक्रेटारि अफिसावबो जोङो धरना होनो जोङो थागथियारि खालामनाय जाबाय दा बेनिखायनो सारमोननिसिम जाहाथे जोंनि बे मोनथायफोरखौ जाहाथे थाबैनो मावफुंनानै होयो बेनिखायनो जों दिनै सारनिसिम मोनफ्रोमबो मुंख्लं न'खरनिफ्राय ज' जानानै दिनै जोङो सारमोननिसिम जोङो खावलायनाय थाबाय दिनै आङो बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों आंनि पलिसिया बेनो जे आंबो सासे मार्टियार जानाय न'खरनि मानसि आंहाबो बारे दुखु दं गोसोआव मानोना आन्दलन जानायनि उनावहाय मा जाबाय मोनसे बिटिआर सुक्ति जाबाय बे सुक्ति नामा बिटिआर नाम होदों बे बिटिआर सुक्ति मथे बे आन्दलनाव मार्टियार जानाय मानसिफ्रा गिबियावनो बिनि खथिफोरखौ मोननांगौमोन बे खथिफोरानो जादों एक्सिया आरो न'खरफायाव जायहा उपयुक्त मानसि दं बिसोरनो साख्रिखौ होथारनांगौमोन दा बिटिआर सुक्तिनि उनाव बेसेबा गोबाव जालांबाय अन्यान्य मानसिफ्रा मोनबाय बिसोरनो होबाय खिन्थु नैबे मार्टियार्सफोरनो होनांगौखौ दाबो बिटिआर सरकारा दाबो जेबो रायलायाखै आरो होगोन होननानै बुंबाय थानानै थगायनानै दोनदों आरो बिनि सोमोन्दै बेखौ डिमान्ड खालामनो थाखायनो मोनसे एसोसिएसन दानो बाध्य जाबाय बे एसोसिएसनानो बे डिमान्डखौ पर्यायक्रमे दफे दफे डिमान्डखौ होलांबाय थागोन बे डिमान्ड मथे जोङो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनावबो थांगोन आरो मोजाङै लासै लासैनो एसडिसि अफिस आरो डिसि अफिस बेनिफ्राय बिटिआर मावफुंसालियावबो जोङो बेखौ डिमान्डखौ होनो बाध्य जागोन मानोना खोथाखौ गावसोरनो होदोंबा जोंखौ थगायनानै दोनोबा जों बेखौ मानिनानै थानो हानाय नङा गतिके बे सुक्तिया सोरनि थाखाय जादों बेखौ लिडारफ्रा सिन्था खालामनो दरकार मार्टियार्स गैयामोनबा मार्टियार्स लिस्ट देखायनो हायामोनबा मालाबाबो बे बिटिआर सुक्तिया जानाय नङामोन मानो होनबा डिमान्ड खालामग्राया प्रथम सोर बे मार्टियार्सफोर
गावनि बिसि फिसाखौ गारनानै गावनि सै सम्पथिखौ गारनानै देशनि थाखाय हादरनि थाखाय गाव जिउ गारदों जिउ गारग्रोनायनि उनावसो बेबायदिनो थाङै थाङै पर्यायक्रमे बिटिआर सुक्ति जादों बेबायदिसो लिडारफ्रा बे बिटिआर सुक्तिखौ सुबिदा मोनदों बिसोर डिमान्ड खालामनो हादों जुदि मार्चार्स गैयामोनबा मार्चार्सआनो जाथ्राखैमोनबा बिसोरो सुक्तिनि थाखाय खुनुदिन डिमान्ड खालामनो हानायमोन जे बड'लेण्ड सुक्ति नांगौ बिटिआर सुक्ति नांगौ होननानै खुनुदिन डिमान्ड खालामनो हायामोन गतिके आङो अनुरद खालामदों आं खावलायदों जोंनि बिटिआर सुक्ति बिथां प्रमद बर' आरो बिथां गबिन्द बसुमतारी बिथांमोना साननानै नायनांगौ सेयाराव मोनहैखांनानै गादिखौ मोनखांनानै जुदि गलामफोरखौ गरिबफोरखौ गाज्रि मेगनजों नायोबा गादिया बारा गोबाव जोरा बेखौ मिथिना लाखा बेबादि गाज्रि बेबस्था खालामबा गरिबफोरखौ सुसिबा आरो भबिष्यतआव देरसिन आन्दलन खालामनांगौबा आन्दलनाथ' खालामबावनांगोन बिटिआरआ साफिसियेन्ट नङा आन्दलन खालामबावनांगौ आरो मानसिखौ मोननाय नंला आं बेखौनो होननानै दोनखाबाय जोङो मालाबाबो जनानै थानाया जों आन्दलनखौ खालामबाय थागोन एसेनोसै गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।